उदालगुरि जिल्ला भारत भुटान सीमायाव थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे गोजोनथाव खौरांखौ दिनैनिफ्राय लानानै फैबाय रिहन दैमारिया। गोबाव समनि दिन्दां जानानै थानाय जेंनाया दिनै बोस्रांजानायनि लामायाव। उदालगुरि जिल्ला भारत भुटान साखाथियाव रायजो जाबोनाय सुबुंफोरनि गोलाव समनिफ्रायनो हान्था मेला राहायाव दिन्दां जानानै थानाय लक्ष्मी आरो बरला दैसानि सायाव गंसे दालां लुफुंनो थाखाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिया। बरला आरो लक्ष्मी गंनै दैसाजों फोनांजाब दैसानि सायाव दिनैनिफ्राय लुनो गोनां दालाङा 16 कौटि रां बावजाजों लुफुंजागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेराफारसे मिथिनाय बायदिब्ला सान्तिपुर खरामर आरो बनगुरुं साग्लिजार बे गेदेरथार ओनसोलनि सुबुंफोरा दैज्लां बोथोर फैयोब्ला बे दैसानि सायाव गंसे दालां गैयैनि जाहोनाव खमैबो 10 निफ्राय 15 किल'मिटार जानथाइजों गिदिंनो गोनां जायोमोन। दिनै बे गेदेरथार जेंनाया सुफुंजानायनि लामायावसै होनना अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों बुंथिना होयो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिया। आं जेब्ला 2001 मायथाइयाव जेब्ला उदालगुरि समस्तिनि एमएलए जायो बै समनिफ्रायनो जोङो नांबोदोंमोन आरो बे रायजो राजानि बिराद गोनांथि मोनसे दालांमोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो लुबैदोंमोन जे बेयाव मोनसे दालां जानांगौ। किन्तु जिहेतु दालाङा जथेस्थ' गिदिर आं बै समनिफ्राय नांबोयै गुबुन गुबुन माबायाव हरदोंमोन आरो पिडब्लिउआव वर्ल्ड बैंक एसियान डेभेलपमेन्ट बैंक RIDF बेबायदि माबायाव जों प्रप'जेल हरबाय थादोंमोन आरो बेबायदिनो वर्ल्ड बेंकआव लास्टआव बे जाबाय। जोंहा अफिसारफ्राबो गोबां खस्थ' खालामनांबाय, गोबां डाटा मोनसेनि उनाव मोनसे बिहरोमोन बिसोरो आरो आल्टिमेटलि बिथांमोना बहुत खस्थ' खालामनानै बिथांमोन लुबैनाय बायदि डाटाफोरखौ हरनानै दलङा सेंसन जाबाय। प्राय 16 कौटि टाकानि एसे बांसिन जागोन। इतिमধ্যে सेंसन जाबाय आरो इतिमধ্যে टेन्डार जाजोब्बाय। कन्ट्राक्टरा खामानि मावनोबो इतिमধ্যে केम्प इतिमধ্যে बानायखाबाय। जों आसा खालामगोन बे दलङा जिहेतु 30 मासनि भितराव कमप्लिट खालामनांगौ गाइडलाइन्स मथेब्ला आरो जाय कन्ट्रेक्टरा मोनदों निश्चय बेखौ खालामनो हागोन आरो दलङा कमप्लिट जायोब्ला जोंहा नैबे सान्तिपुरनिफ्राय बनगुरुं जराफुखुरि बे ओनसोलाव जितु थांलाय फैलाय असुबिदामोन बे मोजां जासिगोन आरो नोंथाङा जितु बेयाव मोनसे लामानि बाथ्रा बिबुंथियाव बुंनाय जादों लामानि सायाव मबे लामा जितु सान्तिपुर जितु आसाम माला जों इतिमধ্যে जों खोनाबाय जे मोनफ्रोमबो समस्तियावहाय मोनसे आसाम माला लामा होगोन आरो दा बेखौ आङो उदालगुरि समस्तियाव एकदम कबिरालनिफ्राय आरम्भ खालामनानै अम्बागाव सखा जानानै नैबे सान्तिपुरसिम आं बेखौ होबाय आरो बेखौ होयोब्ला मथा मथि जोंनिया सा ओनसोलाव कानेक्टिभिटिया बिराद मोजां जागोन आरो खारन बे ओनसोलनिफ्राय जोंनि उदालगुरियाव थांनो गोनां जाखायो, हस्पिटालाव थांनो गोनां जायो, कलेजाव थांनो गोनां जायो। लामाया दङ दाबो, किन्तु जायगा दाबो दालां जाजोबाखै आरो लामाया गुसेब। बेखायनो आसाम मालाव बेखौ आं सोदों आरो बे जायोब्ला जोंनि सा ओनसोलाव जगाजग बेबस्थाया बिराद मोजां जासिगोन आरो खरमराव थानाय जितु मडेल स्कुल बेयाव माखासे अजद दैखांदों दि बेयाव नांगौ बादि मुवा बेसादफोर बेबायदि सरकारनि फारसेनिफ्राय होनाय जायाखै। बेखौ जोंबो आसाम गभर्नमेन्टजों इतिमধ্যে रायलायबाय। जोङो बिधान सभायावबो बे बाथ्राफोरखौ जों सावरायदों जे मडेल स्कुलखौथ' खुलिना होबाय, बिराद मोजां बिल्डिं लुना होबाय, किन्तु बेहाय खुनु मास्टारफोरनि फोरोंगिरिफोरनि पस्ट क्रिएट खालामनाय जायाखै आरो गोबां असुबिदा दंबावो। गुबुन स्कुलनिफ्राय लाबोनानै बेहाय टिचार सोसनफैनाय जादों। दा जाय स्कुलनिफ्राय टिचार लाबोदों बै स्कुलाव आरो खहा जादों। दा बेबायदि समस्या दाबो दंबावो। आसाम गभर्नमेन्टआ जोंथ' खावलायदों, आसाम गभर्नमेन्टआ मा हिदान्त लायो बे उनाव जागोन आरो आं आसा खालामो। अब्लाबो गरामुर बागानाव जिबायदि एडमिसन जादों जायगानि गथ'फोरा बेयाव फरायनायनि मोनसे सुबिदाखौ मोनगोन आरो जोबथा सोंथि जितु बै प्राइभेट बे भेन्सार फरायसालिफोरनि सायाव सरकारा मा थांखि लाबाय थादों बे समाव? जों इतिमধ্যে आसाम सरकारखौ जों खावलायदोंमोन जे बिटिसिनिफ्राय मोनसे आयेन बानायना हर, जोङो नायगोन आरो नायनानै हाथावना जायोब्ला जों बेखौ पास खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ नायनानै बेखौ जोंहा मानिजाथाव बे गभर्नरनिफ्राय एप्रुभेल लानानै जों बेखौ हरगोन होनना बुंदोंमोन। प्राय बोसोरसे जानोसै, दाबो जायाखै आरो बे बाथ्राफोरखौ लानानैनो जोंहा नै सानब्रै सिगाङावहाय दिसपुराव आसाम गभर्नमेन्ट, बिटिसि गभर्नमेन्ट, आसामनि गिबि मन्थ्रि
जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोननि दैदेननायाव मोनसे जथुमा जादोंमोन आरो बाहायबो जों खावलायदों बाहाय थोंजोंहै प्रभिन्सियेलाइज खालामनाय गासैखौबो प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायखौ गिबि मन्थ्रिया बुङाखै नाथाय फेज वाइजआव खालामनायनि बाथ्राखौ बुंदों आरो माने सिनियरिटिखौ नायनानै आरो बेबायदि खालामोब्लाबो अन्तत गोबां स्कुलफोरा प्रभिन्सियेलाइज जागोन आरो माने जों आसा खालामदों बेबो खोब थाबनो जागोन होननानै खिन्थु आसाम गभर्नमेन्टआ बुंदों जे देग्लाय फाइनान्सियेल पजिसना बारा मोजां नङा बेखायनो हयथ' देग्लाय बायसान्स जायाब्लाबो फैगोन बोसोरनिफ्राय जों आसा खालामनो हायो आरो बेखौ